दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफादजों दुलाराय हारिमु आफादनि 34थि जि जोनोम सान बे जोनोम सानाव आंखौ बाक्सा जिल्लाया हांख्रायदोंमोन आलासि महरै आरो आं बेयाव इनायनो गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि जि जोनोम सान बे जोनोम सानाव दिनै दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो हारिमुजों लोब्बा थानाय सुबुंफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। थारैनो बाख्नायनांगोन जे बिथांमोना थांनाय 1 निफ्राय 4 आरो 16 निफ्राय 20 बे खालार मोननैयाव बिथांमोना वर्कशप मोनसे बाक्सा जिल्लायाव खुंदोंमोन। थिग बिब्दिनो बागानपारा, बरिमाखा, मसलपुर आरो अदालबारि दक्षिण बाक्सा बेयाव खुंदोंमोन आरो बेनिनो दिनै जोबथि सान आरो फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि। बे हाबाफारियाव आं इनायनो गोजोननाय मोनदों बाक्सा जिल्ला हारिमु आफादा बिब्दि जि हाबाफारि लादों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो आं आसा फारिदों जे बुहुमनि बिखायाव बर'नि हारिमु जि दं बे हारिमुखौ सानसे बेलासे जों गोजोरै लाखिनो हागोन आरो फेहेरनो हागोन। बिथांमोननि जि नाजानाय बे नाजानायखौ आङो इनायनो बाख्नायदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं दिनैनि दिनाव गोजोन हामलायनाय बावहरदों। बिथांमोना बर' हारिनि जि थामोनथा जि हारिमुनि बेलायाव खामानि मावदों बे इनायनो बाख्नायजाथाव आरो फैबाय थानाय सानावबो जोंनि बर' हालामनि साफ्रोमबो दामजु दामगिरि थिग बिदिनो मोसाखावरि बिथांमोनखौ लाफानानै जोंनि हारिमुखौ थोंगोरै लाखिनो एबा जोंनि हारिमुखौ बुहुम बिखायाव गोसारला होनो थाखाय खामानि मावलांगोन आं बेखौनो बिथांमोननिसिम गुरै खावलायदों। नंगौ, बिथांमोननि खावलायनाय लेखायै बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफादा दाखालिसो 1.5 बिगा हा एलटमेन्ट मोनदों जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय आरो बे हायाव दिनै बिथांमोना मावखुलि लुफुंनो हायाखै। जोंनो खामानि मावनो थाखाय हारिमुनि खामानि मावनो थाखाय जोंनो जिल्लायाव मोनसे मावख' नांगौ आरो बे मावख'खौ बिथांमोना दिनै आंखौ आर'जलाइ होनानै खावलायदों जे थाबैनो मावखुलि आरो बिथांमोननि जि बाउन्डारि वाल बे बाउन्डारिया इनायनो गोनांथि होननानै आरो बेनि थाखायनो आं दिनै बेयाव फोसावदों जे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांजों आं गाबोन समफोरनि गेजेराव सावरायनानै बेखौ थाबैनो जों सेंसन खालामनो हायो नामा बेनि थाखाय जों नाजानो नागिरदों आरो आं मोनसे दायित्व लादों जे बे जोंनि जि ट्राइबेल एफेयार्स बे ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय नङाब्लाबो आं जोंनि बिटिसिनि मानगोनां गाहाय मानिनां प्रमद बर' बिथांखौबो आं खावलायगोन आरो बिथांनि गेजेरजोंबो बेयो जानो हागौ आरो बे गोरा खोथा नङा। बेनिखायनो आङो प्रमद बर' सार बिथांखौ जेब्ला लोगो मोनगोन आं बेनि सोमोन्दै बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि जि बाउन्डारि वाल आरो मावखुलि बेनि सोमोन्दै आं सावरायगोन। दिनैनिफ्राय मास मोनब्रै सिगां झुमुरखौ बुहुम बिखायाव फोसावनो थाखाय आसाम सरकारा मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बिहुखौबो बोसोरसे सिगां बिब्दिनो बुहुमनि बिखायाव फेहेरनो थाखाय बिथांमोना हाबाफारि मोनसे लादों आरो नभेम्बर मासाव जोङो 10,000निबो बांसिन बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसाखावरिफोरखौ लानानै जोङो बुहुमाव रेकर्ड मोनसे खालामनो थाखाय बिथांखि लादों आरो बेयाव बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय जोंनि प्रमद बर' सार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा इनिसियेटिभ लादों। आं आसा फारिदों जोंनि जि हाबाफारि मोजाङै जाफुंलांगोन आरो जोङो जोंनि हारिमुखौ बुहुमनि बिखायाव फेहेरनो थाखाय बे मोनसे गेदेर सुबिदा होननानै आं सानदों।